हेलो एवरीवन माबोरै दङ आं दिनै सानडे कमेन्ट बक्स लानानै फैलायबाय नोंसोरनि कमेन्टखौ आं लाइभ प्रुफ देखायलायनोसै नोंथांमोना नायलांदो फारि फारि गिबियावनो मयर बर' इउटुब चेनेल गासिखौबो बरायबाय नोंथांमोना गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो शेयार खालामनो दाबाव अब्ला फैदो राहुल आर बर'आ बुंदों भेरि गुड मा भिडिअ कमेन्ट होदों नोंथांमोना भिडिअनि टाइटेलखौ नुनानै मिन्थिखागोन बेनिफ्राय आरभि गेमार 96 हाहा रियागदों थेंक यू बेनिफ्राय फुथुलि बसुमतारी दखना क्रिएशन आब' बयबो सापर्ट हो फंबायखौ बेस्रा बिराद खस्थ' भिडिअ बानायो गोजोननाय थाबाय कमेन्ट हरनायनि थाखाय आरो बेफोरबायदि बाथ्रा बुंनायनि थाखाय फुथुलि बसुमतारी दखना क्रिएशना चेनेल दङ नोंथांमोना बेखौबो मदद खालाम बेयो दखना फानो होनदों लकेल दानाय जि माने लकेल आरो मेसिनाव दानाय नङा नोंथांमोननो नांगौब्ला बिथांजों कमेन्ट खालामनानै इनि चेनेलाव नाम्बार दं बेखौ कन्टेक्ट खालामनो हागोन आरो मनिका बसुमतारी मेथाइ रोजाबाव दे आदा बरिया मोजां आदा जेनेबा आरो गोजोननाय थाबाय नरब मोसाहारि अके आदा पुर्णिमा गयारी दे मेथाइ रोजाबदोलाय मेथाइखौथ' रोजाबनो हायो रा नोंसोरो नायबाय थाबानो जाबाय आं नेक्स्ट आरो मेथाइ लाबावगोन ओमफ्राय मिस्टार सोमदोन बसुमतारी लाइक थेंक यू बिरसन दैमारी अफिसियेल नाइस थेंक यू जमीदार नार्जारी ओके भाई गोजोननाय थाबाय इंग्लिश मेकार ना वाव व्हाट ए फैंटास्टिक कीप इट अप अंकल गोजोननाय थाबाय बेबो मोनसे चेनेल दङ इयो इंग्लिश मेकारा इंग्लिश नङा दे इंग्लिश जाना दं इयो जेनेबा इंग्लिश मेकाराथ' बेलेग दं ओमफ्राय बे नैखौ नायबानो जाबाय नोंसोरो माबायदि बानाना बेखौ नायनानै नोंसोर साबस्क्राइब खालामना हो बिनिखौबो अरुण ब्रह्म लाइक थेंक यू एनबी जिउनि उनाव आई लाइक इउ गोजोननाय थाबाय सोगोम बसुमतारी बरियालै आदा नोंना मायो गारां जागोन इयो गोजोननाय थाबाय लकेश्वर बसुमतारी लाइक थेंक यू 100% थेंक यू बिस्टु बसुमतारी मोजां सालदे गोजोननाय थाबाय बिस्टु बसुमतारीयाबो चेनेल दङ बेहा बेखौबो साबस्क्राइब खालामनानै मदद हो आंबो सिगांनो साबस्क्राइब खालामना दोनदों बारु इनिखौ बेनिफ्राय सोरना चेनेल दं आंनाव सापर्ट खालाम होननानैसो कमेन्ट हरनांगौ जानला मानला कमेन्ट हरबा आंबा सोरनियाबा मा चेनेल दंना गैया मिन्थियाना आंनिखौबो साबस्क्राइब खालामना हो हयथ' आंखौ सापर्ट खालाम होनबाथाय आं नोंसोरनि चेनेलखौ चेक खालामनानै साबस्क्राइब खालामनो माने माबा आरो सुबिदा जायो ओरैनो नोंसोरो नाइस माबा मोनसे कमेन्ट हरोब्ला सोरनिया चेनेल दंना गैया आं मिन्थिया आरो इदि चेक खालामहैया आङो सापर्ट हो होनाबाथाय माने इदि आरो खोथाया दै खोथाना होबाय आं बेनिफ्राय देरिसि मा बोरैबाथार खिन्थु दै नामखौनो बुंस्लाबनो हालाय लांलां इफोरखौ बरियालै आदा नाब्ला मोजां खोनादों गोजोननाय थाबाय मेथाइ खननायखौ होनदों मायो बिनिता ब्रह्म ना मायो आंनि चेनेलखौबो हेफाजाब खालामनो खावलायदो प्लिज बिनाता ना बेखौबो सापर्ट खालाम जों बर'जों बर'लाय नङा होमबा साबस्क्राइब खालामनायावलाय माथो लस जायो आंगोफोर खालामनानै होदो आंबो खालामो बेनिफ्राय बिना नार्जारी हिन्जाव गारांसो माथो आदाना मोजांथारथ' हिन्जाव गारांजों खनदोंना ओंखायनो मोजां खोनादोंनो दे गोजोननाय थाबाय उनफोराव बिदिनो खोनासंबाय था नेक्स्टआव लाबबावगोन आङो बिना नार्जारी मोजांथारथ' नोंना गाराङा गोजोननाय थाबाय दे बिना नार्जारी आरो जि जाखरखा मानो नोंलाय मा होनदो इयो जखरखा मानो नोंलाय गोजोननाय थाबाय कमेन्टआ नुलाय लांला नै नेट खेवहाखाबा मेथाइ रोजाबबाव दे आदा बरिया मोजां दा आंनि चेनेलखौ नायबाय था होमबानो आंनाव मेथाइबो मोनगोन इदि आरो बेनिफ्राय नरब मुसाहारि अके आदा गोजोननाय थाबाय दे मेथाइ रोजाबदोलै पुर्णिमा गयारी जागोन दे
सरि कमेन्टआ फार्स्टनिफ्रायसो फैफिनदोंमोन बेखौनो फरायफिनदों आं फात्ता लायालासिनो मोननैसो फरायफिनलाय लांबाय दे नै फैफिनदो राहुल आर बर' अके गोजोननाय थाबाय बेनिफ्राय रुमबां मायो जाथिनि नामा गेमस्रिया रायखांग्रोआखै जाय सोंदोंमोन जेम्सनि बाथ्रा बे सुबुङासो बेबायदि दावराव खालामनो लुबैनानैनो खनले एरखांबाय थायो हा माथो बुंबावनो आरो दे बेफोरखौ आरो गेमस्रिखौ हायोबा खेबसे एफआइआर होबासो मोजां जासिनो माथो बुंबावनो रनजिला बसुमतारी लेभेलनि मानसिफोरखौ सावरायबाय थाजायालै रत्ने बसुमतारी राइट फंबाय गोजोननाय थाबाय रत्ने ना रत्ने आरबि भिडिअ भेरि गुड भाई गोजोननाय थाबाय राहुल आर बर' जोबोद मोजां इंलिश मेकार ओइ मामा आंनि चेनेलखौबो बुंनानै हो वाट्स टाइम नांबावगौ मोनलै आंनो एसे दे बुंबाय बार' आं सिगां बुंबोबाय बयबो सापर्ट होलाय बर'जों बर' मनेटाइजेसन अन जाबाय नामा मामा माब्ला अन खालामनाय ओइ बारा गोबाव जायाखै नैबे सेप्तेम्बरावसो जादों फुथुलि बसुमतारी दखना क्रिएसन थेंक इउ फंबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे अननाय आरो मोजां मोननायखौ जासिहरनाय थाबाय गोजोननाय थाबाय आब' SM 5 स्टार भिडिअस बरिया ब्रादार गोजोननाय थाबाय बिथांनाबो चेनेल दं SM 5 स्टार भिडिअसनाबो आं मिथिनायखौ बुंदों आरो ना साबस्क्राइब खालामना हो मायो फानसा बसुमतारी ना मायो वेल डान ब्र सेभ एनिमेल सेभ इनभाइरमेन्ट टु गोजोननाय थाबाय थेंक इउ फर कमेन्ट नै आंनाबो इंलिश बुंलायलाङो मालाबा राहुल टेक्न'लजि इनफरमेसन गोबांखौनो बुङो आरो दै बेलेगाव गावनि चेनेलनि लिंक जिखुनु हरनो नाङा स्ट्राइक मोननो हागौ आरो दै स्ट्राइकआ बे इउटुबनिफ्रायनो फैखायो बेयाव नों आं हरलायनो नाङा आरो स्ट्राइक मोनो बेलेगनाव लिंक हरोब्ला नों मा जायगायाव थायो भाई आङो थानाया उनाव खिन्थागोन बार' आं बिदि पाब्लिकआव दा खिन्थाथ'वाखै पार्सनेलि खोथाहरो आङो उनाव खिन्थागोन आं माने मा मावो मायाव मा खालामो बेखौ आं सिगांनो खोथाबाय बार' सिगांनि भिडिअफोरखौ चेक खालामबा नुगोन गोजोन फुंबिलि आदा सना सानसुमै गोजोननाय थाबाय मनिका मर्निं आदा सना आयो सना होनलायथारबाय आं सना नङा ना मानसिसो आङो मीरा बर' ट्रेडिशनेल फुड एन्ड ब्लग्स फुल वाच खालामबाय आं नोंनि भिडिअखौ नायदो आं बुजिलायाखैलै बोरैबा बाबो थाफालाय लांदों माथो रायलायनायाव दे आं नोंनिखौ खालामखाबाय साबस्क्राइब खालामखाबाय आङो ओमफ्राय नायदों आं नोंनिखौबो नायखाबाय बयबो साबस्क्राइब खालामना हो बिनाबो चेनेल दं बेनिफ्राय राहुल आर बर' नाइस गोजोननाय थाबाय सानसुमै लाइक थेंक इउ राहुल आर बर' गोजोननाय थाबाय पुमा सरगियारि मानो जेनेबा उसुबिदा जानायखौ आं कमिउनिटि टेबाव होदोंमोन ना बे मनिटाइजेसननि प्रब्लेममोन आरो सल्भ जाबाय इन प्रग्रेसआव थाबाय थादोंमोन ओमफ्राय इउटुबाव माबा फिडबेक हरबाय जेनेबा एप्लिकेसन हरबाय ओमफ्राय थाबनो जाबाय आरो बेनोमोन उसुबिदाया जाबाय जेबो नंला दा जेबो गैला लखिराम दैमारि दे मोजां गोजोननाय थाबाय नेरसोन बसुमतारी अफिसियेल भिडिअ नाइस लुकिं ब्र गोजोननाय थाबाय उदालगुरि लकेल बय निउ साबस्क्राइबार्स वेलकाम गोजोननाय थाबाय बेनिफ्राय खालामबाय था गैमोन गोदै फिथाइ मोननो हागौ लाभ फ्रम डिके जि माने डिके जुलि जागोन नामा बियो लाइफ इन बेंगलर बेंगलरनिफ्राय आरो ना जेनेबा डिके जुलिसो ना मा इखौथ' डिके जिया मिथियाना आङो इबा मा नङा होमबा 1 मिलियन ड्रिम आरो ना मोजां आगै माला मोनजाबावगोनथाय अमा बेदरखौ किप इट आप आगैमोन गोजोननाय थाबाय ब्लग भिडिअ होनदों आरो ना कारि कुकिंआव बेनिफ्राय दैमु बसुमतारी आयु आंनाव कमेन्ट हरदों नोंनो फार्स्ट खोमा नोंसोरबायदि जेनेबा गिदिर साबस्क्राइबार गोनां गिदिर इउटुबारफोरा ओरैनोथ' बेलेगफोरा माथो कमेन्टखौनो हरनो नागिरा
मदद बिबाबो माथो जेबो रिप्लाइखौनो हरनो नागिरा खायफा दे जेबो नंला कमेन्ट हरबाय गोजोननाय थाबाय जोबोद आंबो नोंनाव कमेन्ट हरो बयनावबो हरो आङो सोरनावबा हराबाबो नायो खिन्थु दै साबस्क्राइबारा जेनेबा सोरनावबा हरफ्लांबा थायो जानो थांगासिनो गांजेमा आयो गांजेमा जाखांबाय गैला सानसुमै लाइक लाभ रिएक्ट थेंक इउ बिसिता बर' धुर आयौ धुर होनदों ना मायो धुर सबित बर' थेंक इउ मिथिसार ब्रह्म बर' हारिखौ फानग्रासो बियो मालायनि माइ फिसा बिसि फिसा गोनांखौ सिलिंखार खालामनो नागिरदों गुबुनाबो नाम जाजोब्बाय बेनि भिडिअखौ भाइरेल खालामफिननांगौ बैथालिखौ आयो माबा बुंखो जोंनि जायगानि जानांगौमोनलै बियो माथो बुंबावनो दा नै 7 थारिखै दङ बिसोरनि सावरायनाय मा डिसिसन लायो गावसोरसो मिथिलायसिगौ आरो ना राहुल आर बर' अके गोजोननाय थाबाय राहुल आर बर' थेंक इउ स' माच गोजोननाय थाबाय RX36 गेमिं वेलकाम इउ नामा नों एसे दुखु गान खनबाय आगैयो गोजोननाय थाबाय सानसुमै आयु मानो नागारखोनो जायाबा आङो एलार्जि जायो मिक्सार स्टुडिअ गो हेड ना मायो गोजोननाय थाबाय दे आं बारा इंलिसफोरखौ बुजिलायलांलै आंनाव इंलिस कमेन्ट हरथारना बोरैबा बुजिलायलाङा आङो एस बसुमतारी फिउचार इउथ्सखौ गाज्रि खालामदों गेमस्रिया नंगौ बर' हारिफोर नोंसोर बयबो बुजिनो नाजादों नङाब्ला नोंनि फिसा आरो आंनि फिसा गाज्रि सोलोंजोबसिगोन प्लिज फंबाय किप इट आप कन्टिनिउ गोजोननाय थाबाय नंगौ थारैनो नङा होमबा बेफोरबायदि सेलिब्रिटिस मानसियानो एफोर इदि देखायोबा नों आंनि गथ'फोराव देनां रोंजोबगोन ना ओमफ्राय राहुल आरबा बहानिमोन आं थानाय जायगायाव मोनलाबायो आसाम बड'लेण्ड बिटिआरआव मा होयो जेनेबा नामानो हाबसोबाय नाइस भिडिअ गोजोननाय थाबाय बिनाबो चेनेल दङ आसाम बड'लेण्ड बिटिआर इयो रौथान ना मामोनथाय इयो नुजोबलाय लांलाना इनिखौबो साबस्क्राइब खालामना हो दे अमर बालारि नामा इयो अमर बालारि मोजां खन नोङो लै मेथाइखौ खननांगौलै मेथाइखौ दे खनगोन दे नाजाबाय थागोन नोंसोर खोनासंग्राल' जा सन्जय राभा लाभ रिएक्ट गोजोननाय थाबाय गुबुन हारिखौ लाग्रा हिन्जाव जेबो मेलेम गैया मायो सैमा जानांगौमोन ना इयो सैमा टाइगार बे जेबो लाब मा लिरदों माबा बुजिलायलाङा खिन्थु दे आं फरायनो रोङाना आं बारा माबा माबि लिरबाथाय दानसोरां नार्जारि राहुल बर' अके गोजोननाय थाबाय बिरसोन दैमारि अफिसियेल वाव गोजोननाय थाबाय आंनि मेथाइ खननायाव मिनिसा बरि भेरि नाइसलै फंबाय गोजोननाय थाबाय हिजु ब्रह्म आदा लाइक गोजोननाय थाबाय हिजु ब्रह्म बिनानाव आंनि चेनेलाव कमेन्ट हरनायनि थाखाय प्रान्जल बार' बर'ना इयो बर' जागोन ना एसे आपग्रेड जानांगौ फंबाय नाजाबाव साबसिन जाबावगोन गोजोननाय थाबाय फारदिनाल बसुमतारी बरिया जादों गोजोननाय थाबाय बरिया जादों लाइक एकदम हरनायनि थाखाय मायो बि चेनेल नामा सावनानै जादोलै आदा हेगारदों जायाना आं जानला मानला दुर्गा बसुमतारी सुपार गोजोननाय थाबाय दुर्गा बसुमतारी बिदिसो जानो नांगौ बारा गोजोननाय थाबाय बिरखां बसुमतारी नामा येस फंबाय गोजोननाय थाबाय ओमफ्राय राहुल आर बर' जोबोद मोजां जादों गोजोननाय थाबाय नै बेना बाबा फरायजाथाविया फैलायबाय दानाबा सारि गानलायनाया श्रीजनक बसुमतारी मोजांलै आदा एसे जावथारथार
मायो बैथालि गेम्स आयो बैथालि है गाज्रि सोदोब बायनासो फरायफ्लांलांबाय गुथाल ब्रह्म राइट स्पिच गोजोननाय थाबाय जिनेस दैमारि बड'लेण्ड टाइगार दाबुं बेखौ बेयो गेदेर गोलावखौ मान सनमान होनो रोङै सासे हपलेस मानसिसो बेखौ हारसानि टाइगारसो बुङो जोंखौबो हपलेस होनो जोंखौबो हिजिरा होनो गावखौबो नै इदिनो होनलायगासिनो आरो माथो बुंबावनो ना रायजोफोरा साननानै नायदो सोर हपलेस सोर मा मिनिंलेस ना राहुल बर' जोबोद मोजां नाइस गोजोननाय थाबाय मिस्टार सोमदोन बसुमतारी बरिया नोंथां गोजोननाय थाबाय बे फाग्ला बिदिजों जायोनो सानसुमै फुथुलि बसुमतारी लाइक गोजोननाय थाबाय आब' ओमफ्राय तरुन नार्जारि सथलेण्ड ना मायो सथलेण्ड टाइगार निउस होदोलै बाबु रैदोम बसुमतारी अके गोजोननाय थाबाय मागिराम मुसाहारि आयो बेटा हे वेलकाम गेम ड्राइभ खामि गैया ना मायो खामि गैया नामा दा मोजांसिन भिडिअ बानाय गोजोननाय थाबाय दे खामानियाथ' दं आं खामानि मावलाबायना जाग्रासोखा खामानिया दङ थेवबो माने इन्टारटेनमेन्ट भिडिअ लाना फैयो आरो आं मायो आयु नामफोरानो माखैथाय वाइ ब्र माने इयाव उसुबिदा जानायखौ होन्दोंमोन आरो दे सल्भ जाबाय इयो जेबो नंला इनि फिनखौलाय आरो माथो बुंबावनो ना नोंसोर नुखाबाय जानांगौ सीता गुप्ता रियल ब्लॉग्स न्यू सब्सक्राइबर वेलकम मैंने भी आपका चैनल को सब्सक्राइब कर दिया और आप भी मेरे चैनल को सब्सक्राइब कर लीजिए बाद में जो होगा देखा जाएगा ना होमबा सीता गुप्ता रियल ब्लॉग्स नाइस शेयरिंग डियर फ्रेंड थैंक यू ओमफ्राय मनिका बसुमतारी आदा नोंनि मेथाइ रोजाबनायाव बरिया जाखायो गोजोननाय थाबाय मालिका बसुमतारी ओइ आदा बहानि नोंलाय जोबोद मोजां गोजोननाय थाबाय बर' फेसबुक पेजाव मेसेन्जाराव सोंहर आरो ना इदि पार्सनेल खोथाफोरखौ सोंनोबा आं माने पाब्लिकआव बारे बुंबाय थानो बायो आरो ना खायफा इदिनो प्रफाइल गैयिफोराबो जानला माला सोंहरबाय थायो ओंखायनो बर' फेसबुक पेजाव सोंहर पार्सनेल मेसेन्जाराव होननानै होनो आं आरो सोरबा गेदेरना उन्दै सोर बबेनि मा सिनायाना फट'बो गैया बेनिफ्राय नामल'सो नामाथ' आरो बयनाबो एखे थायोना सोरखौ सोर हमनो हानो नङा होमबा आकाश बसुमतारी गेमस्ट्रिखौ लावदुमा गारोबा खबर हरलै आयो नै गाबोन 7 तारिख 7 तारिखैनो मोनथारगोन दे खबरखौ गारोना गारा जिखुनु नोंसोरो लामारगोन जानो है डाइलगसो खिन्थु गाज्रि मोना मायो जे आयो नामफोरानो बोरैबाथार उनजोलै नायो उनजोलै सिख्लाफोराबो गदाय थांनो सोलोंनांगौ गेमस्रि बायदि आयो ओमफ्राय जुनिमा बसुमतारी आदा नाब्लाया जा बुंखाबायलै माथो बुंबावनो आरो आंना एकदम जावनाय लखाथार जावनायावनो गाज्रि मोनलायलाङो खायफाया अभारद्राय जावथारलै होननानै दै मोनलायलाङो जावैनो होननानै सोरनिबा दैखरफोर जावना हैबाबो जायो होनलायलांगोन दा सोरबाया दैखरखौ माबोरै जावना हैनो ना दैखरबा दैसो लोङो ओरैनो बे गाज्रि मैलाफोरखौ माने फबथो होननानै जावना होयो आरो आं कनिल ब्रह्म नाइस आदा गोजोननाय थाबाय हेशटेग माया दैमारि माथाय आं माबा बुजिलायलाङाना माबा मोनसे होनगोन माबा मोनसेसो जाहैगोन दा सोदोबा नङा होमबा बेनिफ्राय निउ साबस्क्राइबार गोजोननाय थाबाय मायो एस बोरैबा आं फरायनो रोङालै सयथिबो बैथि दैसा थेंक इउ डियार ब्र बुंनायनि थाखाय चेनेलखौ कानेक्टेड जाबाय थागोन गोजोननाय थाबाय दे बैथि दैसानाबो चेनेल दं बेखौबो सापर्ट खालाम रायजोफोर ओमफ्राय साबि नार्जारि राइट खोथा बुंदों ब्र गोजोननाय थाबाय दे इदिनो कमेन्ट हरबाय था राहुल आर बर' राइट गोजोननाय थाबाय राहुल आर बर' थेंक इउ स माच गोजोननाय थाबाय सानसुमै थेंक इउ गोजोननाय थाबाय बेनिफ्राय गेमस्रिया फैसा गोनां नागिरो
लावदुमा फैसा जोबब्ला आरो गाबोन सासे फैसा गोनां नागिरना लाबावगोन गेमस्रि आयो मिथिया बिनि खोथासै आरो नङा होमबा नै थांलायबाय कमेन्टआनो एकदमबारे कमेन्टआ इदि थांफिनबाय थायो आंना एकदम लाइभ प्रुफ नालाय मा खिनियावमोनथाय फैबायना ओमफ्राय नेरसोन बसुमतारी अफिसियेल थेंक्स ब्र एनबिजिउनि उनाव गोजोननाय थाबाय दे कमेन्ट हरनायनि थाखाय लक्षिराम दैमारि आंनिया आया कमेन्टखौ आं माने ओइयाव थालाङो सोरनाबा दै माने डेट बाय डेटसो नालाय माखौबा मोनहैस्लाबा आंनो भिडिअ बानायनाया जोबनानै होनो गोनां जायो माने फोजोबनो गोनां जानायावनो बेफोरबायदि सोरनाबा कमेन्टआ थालांफिनलायलाङो आरो आरसि दैमारि जोबोद मोजां ब्रादार आवगायलांबाय था गोजोन्थों गोजोननाय थाबाय दे आरसि दैमारि इउ राइट ब्रादार गोजोन्थों आवगायलांबाय था गोजोननाय थाबाय दे आरसिबो दैमारि 100% राइट ब्रादार गोजोन्थों जोबोद मोजां आवगायलांबाय था गोजोननाय थाबाय मनिका बसुमतारी थार बाथ्रा बुंदो नों आदा गोजोननाय थाबाय एस बसुमतारी आरो इयो नोंनि बुंनायफोरा सैथो एबा थार फंबाय मानोना गासिबो बर' राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोरा खौसेथिखौ नागिरनाय नुनो मोना गोदै बुंनानै भटआव इलेक्सनाव देरहाखांबाथाय गासैबो बावजोबो आरो गावनि मुलाम्फा प्रफिट नागिरो आरो माखासे बिसोरनि खि जाग्राफ्रा 1000 एबा 2000 आरो इयो 1002 लानानै पाब्लिकफोरनि गाज्रि खामानि मावो राइट ब्र यू आर रियली राइट प्लिज कीप इट आप कन्टिन्यू गोजोननाय थाबाय दे एनबिजिनि उनाव नाइस गोजोननाय थाबाय बेनिफ्राय थयला बर' आयो थयला नामा इयो जोबोद मोजां ब्र गोजोननाय थाबाय दे बिजनि हालाम गुड डिसिसन गोजोननाय थाबाय एक्स ग्रामार नामा इयो एक्स ग्रामार चेनेल लाइक गोजोननाय थाबाय बेनिफ्राय बेनोबाव आरो कमेन्टआ नाइस गोजोननाय थाबाय बिबिका रानी मुसाहारि मा लिरदोंमोन गोलाव सोंग्राफोराबो सोङो नालाय बेबाबो एन्सारखौ होफिनखानांगोन माथो नोंसोर सोंबानोथ' बेबो एरखांनाय नङाना गेमस्रियाल' नङा बिसि थाखानाय हौवा गोसो थोग्राया आरोना जोंनि बर' समाजाव गोबां हिन्जावफोराबो दं बिसोर मानो ससियेल मिडियायाव लाबोआखै गेमस्रिया एक्ट्रेसखाय बेखौल' ससियेल मिडियायाव हाइलाइट खालामो जेम्सआ एसेबां मोजां नङा मोनबाथाय बिबो 2-3 हिन्जाव लाइन लाग्रासो मा होनो मोनथिबाय मोजां नङा मिथिबाय होनदो बिबो 2-3 हिन्जाव लाग्रासोमोन उनसिया मिन्थिया हुसिया भिडिअ बानायलाबाय थायो नोंनि खोथायाथ' बहुत डेन्जार जालांबाय फिनखौथ' आं सर्टलि होनो लुबैयोना गेमस्रिया सेलिब्रिटिस मानसि एक्ट्रेस मानसि ससियेल मिडियायाव ओंखारनाय मानसि बेफोरबायदि ससियेल मिडियायाव फैनानै जोंनि बर' समाजाव बेफोरबायदि आखल दिन्थिनाङा होननानैसो बयबो बुंदों आरो दै आंनो सर्टलि आं रिप्लाइ होनो सानबाय ओमफ्राय माने गुबुनाथ' सोरबा 2-3 हिन्जाव लानानै संसार गैया नङा दङ जोंबो मिथियो आंबो मिथिगौ संसार जादों सिरि संसार जा ससियेल मिडियायाव फैनानै बेफोरबायदि आरो सिगांथ' गाज्रि भाइरेल जाखांखाबाय गाज्रि आखलानो नुजाखांबाय गावसो बारे बेफोरबायदि दा आरो सोरथो माथो बुंनो दा बुंबा आंखौसो गाज्रि मोनलायगोन दा सोरबा सोंबाय आरो सोंबानो इदि सोरखौबा इनसाल्ट खालामना बुंनाय आरो गोसो थोलायनायाव बेफोरबायदि एगेन्स्टआ थाखायो दे एकदम नोंल' आंल' नङा गासिनावबो इदि गोसो थोलायबाय गारलायबाय एगेन्स्टआ थाखाबाय नोंनि माबा मोनसे खिथेर लानायनि खोथा सोरबा सानना थायो सोरबाया साना आंनाबो गोसो थोनाय दंमोनब्रा बिबिका रानी मुसाहारि गोबां दंमोन आंलाय सोरखौथो मा ससियेल मिडियायाव बुंनानै
बैसोरनि न'खर संसारखौ बैखौ इनसाल्ट खालामनो आंथ' लुबैयाना दा बेफोरबायदि आरो बयनाबो गोसो थोलायनाय गारलायनाय थाखायो मोजां मोनलाय खेलासो नङा होमबा इदि आरो खोथाया इफोरखौ बुजिनांगौ ओरैनो हिनजावफोरखौल' जावो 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 होनबाय थाबा बहा जानोब्रा गेमस्रिया जिबायदि ससियेल मिडियायाव दिन्थियो बयबोथ' बर' समाजा बेखौ गाज्रि मोनखाबायना हाबा जायालासिनो बे गवा माबा माबि बेरायहैनायखौ नों मोजां मोनबाय बिबिका रानि बसुमतारी नै बसुमतारीसो होनलायलांबाय मुसाहारिसो नों मोजां मोनो बे सेंग्रा सिख्लाया बेलेग जायो सेंग्रा सिख्लाया बबेयाव मा बेरायहैदों बबे पार्कआव बेरायदों बेफोर गुबुन जायो बे हिनजाव थाखानायजों बे गुबुन जायगायाव बेरायहैलायनाय बेफोरखौ बर' समाजा मोजां मोनगोन नामा नोंबो बेरायहैबा नोंबो मोजां मोननाय नङा आरो बिबिका नोंनि हौवाया सोरखौबा लाना खारबा सोरखौबा इदि बेरायहैबा नों मोजां मोनगोन नोंथ' मोजां मोना नोंनि हौवाखौबो बर' समाजाबो मोजां मोननाय नङा दा बेफोरबायदि आरो खोथाया बेफोरबायदि कमेन्ट होस्लायस्लाय इफोर खोथाखौ एसे सानबाबो जायोना दे आंना बोरैबा नै कमेडि साइज सो थांलायबाय बाराय रिप्लाय लां इफोरबायदिखो गाज्रि मोनदामोन आं बुंखायो थारला थुलानो मनिका बसुमतारी मोजां गोजोननाय थाबाय दैथुन बर' आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै हो ब्र' औ दैथुन बर' गोजोननाय थाबाय बिथांनिखौबो साबस्क्राइब खालामना हो बयबो दे आंबो खालामबाय खोमा दै बे दैथुन बर'खौ खालामनाय बायदि गोसोआव दं आं माने इयो 5 days एगो जाबाय नालाय सिगांनो कमेन्ट मोननाय समावनो आं खालामनाय बायदि गोसोआव दं दै चेक खालामफिनगोन र' थेवबो मनिका बसुमतारी जोबोद मोजां बाथ्रा बुंबाय नों आदा गोजोननाय थाबाय गेमस्रिया रावखौबो गियान होनो हानाय मेलेम गैया उन्दैनो मा होनो फंबाय बिनानाव मोनखो मालायनि थोरसिनि ओंखाम सेना जाग्रासो बियो आरो बे बड'लेण्ड टाइगारा मा जाफाबाय दं गेमस्रिजो लोगो जानाय टाइगारा सानसे बर' हारिखौ बुलाय सुलाय गावजों गावनो खालामगोन जेबो गियान होनो हाया बियो टाइगारा बेनि भिडिअ'नो मालायनि भिडिअ'नि बाथ्रा खोनासंना एरखां बानायग्रासो टाइगारा सासे जाम्बा आरो जाम्बासिनसो जों जाम्बाफोराबो बुजिबावोसो बेयो जाम्बासिनथार माथो बुंनो आरो नंगौ नोंनि बाथ्रा बुंनायफोराबो मनिका बसुमतारी नंगौ थारैनो बेफोर खोथाया बेनिफ्राय फरदिनाल बसुमतारी लाभ रिएक्ट गोजोननाय थाबाय बेनिफ्राय नेटआ स्ल' बेखिनियावनो दोनथ'नोसै नै टाइमा जाबाय दै